आंनिनो लोगो आंजोंनो ज' फरायफानाय आंनिनो क्लासमेट मुर्शिदा बेगम बिथाङा आंनिनो उन्दैनि जोबोद मोजां लोगो बिथाङा जों ज' देरदों ज' फरायदों आरो दिनै जों ज' खामानि मावलायगासिनो दङ। बिथांजोआ दिनै गावनि बे देरायाव जोंखौहाय नैबे गोथार जे जोंहा रमजान दान दङ, पबित्र रमजान जे दान दङ, मास दङ, बेवहाय बिथांमोना जे सानसे उखैहाबनानै थानानै बेलासियावहाय बिथांमोना इफ्तार पार्टि होयो। दा बिथांमोना रजाखौ सिफायो जानानैहाय। गतिके दिनै बिथांनि न'खराव बे जे इफ्तारनि मोनसे आयजन खालामदों, इफ्तार पार्टिनि आयजन खालामदों, बेनि थाखाय आं बिथांखौ जोबोद गोजोननाय बावदों। आरो बेनि गेजेरजों आङो खावलायहरनो नागिरदों जोंनि भारतआ जिहेतु गोबां धोरोमनि मोनसे हादोर, सर्ब धर्म मोनसे जोंना देश, बियो गासिबो धोरोमनिनो बेयावहाय स्थान दङ। बे जोंनि हिन्दुआनो जाथों, इस्लामानो जाथों, ख्रिस्टियानानो जाथों, जैन बुद्धिस्टआनो जाथों, जोंनि बाथौ धोरोमानो जाथों, ब्रह्म धोरोमानो जाथों, गासिबो जोंनि हादोरावहाय जायगा दङ, स्थान दङ। गतिके दिनै बे पबित्र रमजान दाननि गेजेरजों आङो मुलुग शान्तिनि थाखाय आर'ज गाबदों, बयखौबो खावलायहरदों जों जाहाथे बिदा फंबाय जोङो थांलायनानै थानो हायो। जोंनो हिन्दु मुसलमान ख्रिस्टान जैन सिख जों बयबो अनलायनानै जाहाथे मोनसे धोरोमा गुबुन मोनसे धोरोमखौ मान सनमान होनानै जों जाहाथे थांनानै थानो हायो, गोजोनाव थांनानै थानो हायो, जौगानाय फारसे आगान सुरनो हायो। बेखौनो दिनै आङो इसोरनाव, आल्लाहनाव आरो भगबानाव आर'ज गाबहरदों। गोजोनथाव खौरां! सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सेन्स खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।